गाइस आं माइ हानो ओंखारबाय आरोना जात्रा माइ हानोसै दिनै नोंथांमोनाबो नायबाय थानो हागोन माइ हानायखौ माबोरै आरोना नायना ला माइखौ न' खाथियावनो आरोना बेखौ हाग्रोगोन जग्राबो लाबोखाबाय नै दसे दसे रेस्ट लानो थाखाय बाराद्राय गरम मोनबा रेस्ट खालामगोन आरोना बेयाव खासियाबो जग्रा लाबोखाबाय लोगोफोर बारल' जागासिनो दंना ओंखायनो माहाय थाबनो हासिगोन आरोना एसे गोथां दं थेवबो हानोसै नै मादि बारल' जादों हांसोफ्रा नायना ला मादि बारल'यो नै नुदों दा लोगोफोर गानखाबाय आरोना रेडि जाखाबाय नै फालि लादों फालि खाना लानोसै गरमनिफ्राय बासिनो थाखाय आरोना नङाबा माने बाराद्राय गरम मोनो आरोना बिदि खाना लाबा माने बारा गरम मोना नायना ला नोंसोरबो माइ हानायावहा माबोरै खाना लानांगौ आं खिन्थाना होनि फार्स्टआव बिदि खालामो आरोना जेनेबा ब्लेक कामान्ड' बायदि आरोना दा आङो व्हाइट कामान्ड' जाबाय नायना लाबानो जाबाय माबोरै खायो नै लोगोफोर व्हाइट कामान्ड' जाबाय आरोना बिदि खाना ला एकदम गरमनिफ्राय सेफटि आरोना नोंथांमोनाबो खाना ला मोजां जादोंबा आइडियाया कमेन्ट खालामबानो जाबाय एन्ट्रि खालामबाय आरोना एन्ट्रि जाबाय दुब्लियाव हानोसै आरोना बेनिफ्राय मैया आधा हाबाय आरोना फादार मोना दिनै आं हानोसै मैया आं सम मोनाखैमोन नालाय हानो ओंखायनो दा हानोसै आरोना नायबाय थाबानो जाबाय नोंथांमोनखौ दिन्थिगोन बेयाव एसेल' आरोना 2 बिगासो जागोन बाखि आरो गोजानाव दङ टटेल कमसे कम 10 बिगा आरोना सान्दुंआबो एनेका हाखादों आरोना दिनै आं हानायखाय सान्दुंआ बिराद गोसाखा नायनो हाया गरमाबो अयथासार गरम थेवबो आं खाथुना लादो साननिफ्राय सेफटि आरोना बे बारा जेनेबा सानगोन सोरबा गोसोम जागोन साननानै खादों सानगोन खिन्थु बिनि थाखाय नङा आरोना ओरैबाबो गोसोम जाखायो जों गोसोमखाना मानसियानो बुस्थुआ मानि थाखाय माने सेफटिनि थाखाय आरोना बाराद्राय माने सान नांबा बाराद्राय गरम मोनो माने बिदि खाफबना लाबा एसे थान्दा मोनो आरोना ओंखाय खादों ना साथा लानो मोना नालाय बिदि खाना लाबा मानिया थान्दा जायो आरोना एसे लोगोफोर एसे हाबथ'वाखै आं सिगां हाबग्रोबाय आरोना माबोरै हायो पानसा बनायग्रोगोन आरोना बिटासो हायो बजा गोथांसो दिनो हानाया बजायालाय आरो नायना ला लोगोफोर मादि बनायो सोरबा रोङाबा सोलोंनो हागोन आरोना एकदम दानियाथ' हानो रोङा मानसिफ्रा फ्रायानो आरो बजा बनायनो रोङा आरोना जोंनिथिं बजा बनायो आरोना नै मादि बानायो बिदि बानायो आरोना पाइप बानायनानै बिदि खालामनानै बिदि साफ्रेनांगौ आरोना नै जाबाय आरो बे रसा जाबाय आरोना माइ खाग्रा बायदिला नै जाबाय आरोना बजासे मायदि खायो नै नायना ला बिदि मेरायबाय बिदि खालामबाय दोनबाय आरोना बजा जाबाय आरो लोगोफोर बजासे जाबाय नायना ला लोगोफोर साहा लोंनाय टाइम जाबाय आरोना जोंनिया साहाजों लोगोसे फार्स्टआवनो दै लोंग्रोनोसै आरोना दै लाबोबाय दै आरोना दै दै लोंबाय ओमफ्राय साहाजों लोगोसे नै लोगोफोर साहाजों लोगोसे
बुटसो आरोना बुट सोमनायसो इसेल' जाबानो फोजोबबाय ओमफ्राय नै साया लाल साहा आरो गाइखेर साहा बेयावबो गाइखेर साहा बेनो आरोना लोगोफोर बेलेग बेलेग दं नालाय लोंग्राफोरा लाल साहा लोङो सासे ओमफ्राय सानै गाइखेर साहा ओमफ्राय लोगोसे नै दा सानजौफुनि आरोना ना बायना लाखिनाय दहायो ओमफ्राय दा खायबाय आरोना साहा लोंनायजों लोगोसे